फार्माव फैलायबाय लोगोफोर दिनै दसे बोथोरा बिराद मोजां लोगो जा दोमैदों अखा मोजांथार आराम बार खोलो खोलोल' बारखायो लोगोफोर बिराद मोजां आरोना अखा थाइफ्रिनाय बायदि मोनलायलायबाय जि मोजां थाइगिर फिथाइया दङ मेरला दङ खानाया बिरलायलायदों खानायाबो लोबनानै फैगोन मानो बैखौ दानदों मिथिया गय गायनायनि गोदान जि बार बारखादों नायनै जि लामनायफोरानो बिरलायलायदों दैलांबारि बायदिसो नुखायो दा Ano? Logoफोर आंहा फुख्रियावहाय ना बालाबोथिया ओमफ्राय नास्राय निस्ला ओमफ्राय नास्राय गोरि दोनहैनोसै आरोना लोगोफोर फिसा फिसा अन्थाव अन्थाव मोननायखाय एसे जोलैयो खोमा दोनहैनोसै आं फुख्रियाव जोंनि ना दोननायाव फैदो लोगोफोर ओमफ्राय साथा गोदान दाख्लै बायना लाबोनायखौ दिनै फार्स्ट इउज खालामफेरबाय आरोना बायदि नुदों लोगोफोर साथाखौ जोंनि फार्मखौ माबायदि मोनो लोगोफोर नोंसोर अननानै कमेन्टआव खोन्थाहर मेगना सान्दुङा नायनो हाला एसे बांद्राय गोसा नङाबाबो बोरैबा एसे नुदों दा ने लोगोफोर नै साया खालामना होबाय आं एसे बिदि दोनहैनोसै खर'आव एसे गारायगोन नालाय बेसा जावख्लाखानो लामायानो गैया दै जाबाय दोनखांबाय लोगोफोर फैदो थांसै होनबा लोगोफोर नै जोंहा आब'आ जि ओंख्रि गोथाव गोथाव अमा बेदर भाजा फानलु गोरान होनानै एवदों जि गोथाव नुबाय मबाइलाव बांद्राय टेस्टि नुवाखै दे लोगोफोर खिन्थु बिराद गोथाव नुबाय आरोना ओमफ्राय बेथिंजाय मैथाजों नाजों संगोन खांख्राइ मानै दंलायो बेखौनो संदों ओमफ्राय नै मैथानि नाया एवथुमनानै दोनखाबाय लोगोफोर दहायसो एकदम हमब्रबनायनि आरोना सारब्रबनायनि ना थाजा थाजा बालाबाथिया नास्राय फिसा ओमफ्राय फिथिख्रि मैथाजों संसिगोन लोगोफोर बेखौ एसे दोलो दोलो संसै आरोना अमा बेदर भाजा ओमफ्राय बहल बिजौ आंनि फेभरेट बहल बिजौ ओंख्रि बेसोरना जोंना ओंख्रिया गोथाव गोथाव जानोसै दिनै फार्माव इथिंजाय नै बार जि मोजां फैदों लोगोफोर नै लाइफां बिलाइफोरानो नायबा सिनायोना बोरैबा मोजां बारथारदों आरोना बिलाइ लाइफांफोरा मावगासिनो ना बिलाइया गांखङा जि मोजां बार अखा दोमैहांजों ओमफ्राय बाराबो अयथासार मोजां नाङो नालाय जोंनि फार्माव
नै जोंना दाउलाया बेरायफैदों रकि नै बेयो जों फोबाथाय फैयो आरोना ओइ जोंनि फार्म खाथिनि मोजांसो नायनो रकि नों बेदर जानो फैदों दा सना दा आं होबाय थाखायोना नोंनो होगोन दे दा दे खर'आ लोबनानै फैनानै खानाया खानाखै बोरैबा जाजोब्बाय खानाय बिजौआ जों थाबाय थानाय जाया नालाय नै माबायानो बिसिनायानो थफ्ला बोननानैसो दं नै लोगोफोर जोंहा थाइगिरबो खाबाय बेलाय थाइगिर बिफां दंखायो नालाय ओमफ्राय थाइगिरबो लालायबाय दिनै ओमफ्राय थास' आथिं खालायबाय माबाबो थास' बिबारबो खाबाय लोगोफोर थालिर मैखुनबो लाबाय नै जानोसै गोथाव अर्गेनिक जाबाय आरोना लोगोफोर गामियाव मोननाय न'आवनि होनबा भिडिअखौ बाहायनो दोनथ'नोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच